खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बडो न्यूज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बडो न्यूज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दिनै 1 सेप्तेम्बर आरो गाबोन 2 सेप्तेम्बरानो नमिनेशन बा बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा अक्ट' बिजाथिलाइ गथायनायखौ लानानै पाब्लिक नटिस फोसावदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिशनारनिफ्राय पाब्लिक नटिसनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला रिटार्निं अफिसारनि मावख'नि सोरगिदिं 100 मिटारसिमाव केन्डिडेटजों लोगोसे गंथाम गारिया हाबनो मोनगोन आरो केन्डिडेटजों लोगोसे साबायाल' मावख'नि सिङाव हाबनो हागोन मावख'नि सोरगिदिं 100 मिटारसिमाव जेबो रोखोमनि प्रसेसन गेदारिं बा थुबुर जानो मोननाय नङा जाय बिजाथिया रिटार्निं अफिसारनि मावख'आव नमिनेशन गथायनो फैगोन बिथांमोनहा गारिखौ डिजिगनेटेड पार्किं स्पटआवल' दोननो मोनगोन भेलिड आइडि कार्ड बा इलेक्शन डिउटी एपइन्टमेन्ट लेटार थानायखौल' रिटार्निं अफिसारनि मावख'आव सोनाय जागोन UPPL राजखान्थि दोलोआ नैथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो 14 नं चिरांदुवार बियाबाव दुंहाव थासारि UPPLनि फिरफिला सावनानै UPPL गो बेक UPPL मुर्दाबाद स्लगान होबाय UPPLनि दैदेनगिरिफोरानो प्रमद बर'नि OSD डक्टर सांग्रां ब्रह्मखौ बिजाथि फोसावैखौ लानानै UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां खुद्रिनाय जायनि थाखाय इउथ विंस UPPLनि जेनेरेल सेक्रेटारि आरो प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो बिबान एंगारबाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ लोगोसेनो ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि भाइस प्रेसिडेन्ट इउथनि सानै जेनेरेल सेक्रेटारि आरो गोबां UPPLनि दैदेनगिरि फ्राय गासै 300सोआ मैयानि सानाव UPPL दोलोखौ एंगारबाय बा रिजाइन होबाय आरो बेसेबां भोट दं बेनिफ्राय बांसिन दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारबावगोन होननानै फोरमायथिबाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPLआ सोरखाराव फैफिननाया जोबोद गोब्राब होननानैबो फोरमायथिबाय बिथाङा लोगोसेनो बुंथियो दि फेरेंगाया पाप मावनानै खारदों रायजो राजाखौ नायालासे गावनि फिसाजो PAनि बिसि आरो नखरनिफोरनो साख्रि होदों आरो बे 5 बोसोराव हाग्राखौ फोजोबस्रांदों होननानै फोरमायथियो बिथाङा जायनाखि फेरेंगाया मोननै बियाबाव गेलेगोन आरो हाइकामान नङैया मोननैयाव गेलेनाया बे गिबि खेब बेनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि जानो हागौ फेरेंगा हाइकामाननिख्रुइबो गोजौसिन बा सिङाव माबा मोनसे थाखुमानाय खोथा थानो हागौ जेराव बावखुंग्रि आरो निसिमायाव थोजासे UPPLनि दैदेनगिरि दंखायो नाथाय सासेनोनो मोननै बियाबखौ होगोन होननानै जों सानाखैमोन होननानै फोरमायथियो डक्टर सांग्रां ब्रह्मआ आरो उदां बिजाथि हिसाबै गसंनो थाखायबो फोरमायथियो बिथाङा बुरखायनाय बा रायज्लायनायनि दा समय गैलिया जेबो अफारा दा गोजोनग्लाय होनो हाला होननानै फोरमायथियो डक्टर सांग्रां ब्रह्मआ UPPLआ 14 नं चिरांदुवार बियाबाव आदामरा होननानैबो फोरमायथिबाय बिथाङा BTC बिसायख'थिनि थाखाय BJP राजखान्थि दोलोआबो बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय गासै मोन 28 बियाबाव बिजाथि फसंगोन BJP राजखान्थि दोलोआ मोन 28 बियाबफोरनि मादाव पर्बतजरा बियाब गुमा बियाब जमदुवार सराइबिल कसुगाव फकिराग्राम दतमा बनरगाव सालाकाथि चिरां सुबाइझार मानास सेरफां मथनगुरि सालबारि कक्लाबारि दिहिरा बागानपारा दरङाजुलि नाग्रिजुलि सुक्लाय सेरफां गरेस्वर खैराबारि भेरगाव नने सेरफां खालिंदुवार मोदैबारि भैरबखुन्द आरो पासनय सेरफां गासै मोन 28 बियाबाव बिजाथि फसंगोन BJP राजखान्थि दोलोआ ओजोंहाय BPF राजखान्थि दोलोआबो आरोबाव मोन 8 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय फकिराग्राम बियाबाव आजामुल हक बनरगाव बियाबाव जुबिराज बसुमतारी 14 नं चिरांदुवार बियाबाव हाग्रामा महिलारि मसुलपुर बियाबाव अनसुमै खुंगुर बर' बागानपारा बियाबाव मनेश्वर ब्रह्म नाग्रिजुलि बियाबाव डक्टर उत्तम दास मोदैबारि बियाबाव जगदीश सरकार आरो हरिसिंगा बियाबाव त्रिदेब दैमारि 7 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबावबाय ओजोंहाय UPPL राजखान्थि दोलोआबो आरोबाव 6 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय बेनि मादाव पर्बतझरायाव प्रसेन ब्रह्म गुमा बियाबाव मुर्शिदा बेगम कसुगाव बियाबाव उखिल मोसाहारि चिरांदुवार बियाबाव खाम्फा बरगयारी निसिमा बियाबाव रनजित बसुमतारी थुरिबारि बियाबाव रन्जु आहमेद मथनगुरि बियाबाव माखन सोरगियारि सालबारि बियाबाव जय मोसाहारि दिहिरा बियाबाव भुपेन बड'सा आरो बेबायदिनो गासै 6 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबावबाय ओजोंहाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनिफ्रायबो 7 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबावबाय
बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनानै होनायनि उनावनो रंजानायनि थासारि उखिल मोसाहारि बियार फेरेंगा बिथां प्रमद बर' आरो खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ गाजा गोमजायै बरायदों UPPL दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिफोरा। ओजोंहाय BPF दोलोनि गेजेरावबो रंजानायनि थासारि बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनानै होनायनि गेजेरावनो BPF दोलोनि गेजेरावबो गोबां रंजानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिजाथिफोरखौ गाव गावनि दोलोनि मददगिरि आरो दैदेनगिरिफ्रा गाजा गोमजायै बरायदों। बेराफारसेथिं BJP दोलोनिफ्रायबो जाय बिथांमोनहा बिजाथिनि थाखाय सायख'जादों बिथांमोनखौबो बरायनायखौ नुनो मोननाय जादों। निसिमा बियाब आरो बावखुंग्रि बियाबाव रायजो राजा आरो भटारफोरा सांग्रां जा फेरेंगानो भट दाहो। बे खोथाया सोरबा बेरेखा दोलोनिफ्राय बुंनाय राव नङा। UPPLनि दैदेनगिरियानो बे खोथाखौ बुंथिबाय। निसिमा आरो बावखुंग्रि बियाबनि रायजो राजा आरो भटारफोरखौ सांग्रां जानो थाखाय आरो फेरेंगानो जाहाथे भट होआ बेनि थाखाय खावलायबाय 14 नं चिरांदुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया। फोरमायथिनो गोनांदि 14 नं चिरांदुवार बियाबाव फेरेंगाया MCLA देरहानानै EM जादोंमोन। नाथाय देग्लायनि BTC बिसायख'थियाव बावखुंग्रि आरो निसिमा बियाबनिफ्राय गसंगोन फेरेंगाया 14 नं चिरांदुवार बियाबखौ एंगारनायनि उनावनो 14 नं चिरांदुवार बियाबाव टिकेटखौ लानानै दावराव दावसि जादों UPPL दोलोनि गेजेराव। दावराव दावसिनि गेजेरजोंनो UPPL दोलो सिंनि मोजां गाज्रि सिंनि खोथाफोरा सोराङाव फैदों। 14 नं चिरांदुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया फोरमायथिदों दि 14 नं चिरांदुवार बियाबाव गावस्रा गावस्रि खालामनायनि गुबै फावखौ फेरेंगाया लादों। फेरेंगाया साख्रि होनायनि मुङाव गोबां रां जाख्ल'दों। बे बियाबाव जेबो खामानि मावनो हायाखै। जोंनि ब्लकखौनो नायनो हायाखै। ब्लक आरो प्राइमारिनो जेबो स्किम होआखै होननानै फोरमायथियो। जायनि थाखाय 14 नं चिरांदुवाराव फेरेंगाया गाज्रि मोनजादों। UPPLनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामदों। जायनि थाखाय गुबुन दोलोआव रायजो राजाफ्रा थांदों होननानै फोरमायथिबाय बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि फेरेंगाया 14 नं चिरांदुवाराव खामानि मावनो हायैनि थाखायनो रायजो राजाजों सैजायैनि थाखायनो आरो रायजो राजाखौ सिबिनो हायैनि थाखायनो निसिमा आरो बावखुंग्रि बियाबाव थांनो गोनां जादों आरो जाय बियाबाव बिथाङा थांगोन बे बियाबाव माब्लाबाबो मोजां खामानि मावनाय नङा। डिभाइड पलिसि लाबोगोन होननानै फोरमायथियो आरो बिथाङा गोहो लुबैसोला जेराव बिथाङा 100निफ्राय 200 कौटि रां आरजिलांबाय गारि मटर न' बां हा हु सोरजिबाय होननानैबो फोरमायथियो UPPLनि दैदेनगिरि बिरदाव मुसाहारिया। डक्टर सांग्रां ब्रह्मआ उदां बिजाथि गेलेनो नागिरनायखौ लानानै प्रमद बर'नि फिनजाथाय। डक्टर सांग्रां ब्रह्मआ उदां बिजाथि महरै गेलेयोब्लाबो जेबो गेदेर खहा जाया होननानै बुंथिबाय प्रमद बर'आ। सिगांनि समाव UPPLआ सा 8 आरो दा सा 6 बिजाथिफोरनि मुं फोसावदों। बेनि मादाव 2-3 बियाबावल' जेंना जादों नाथाय बेयो जेबो नङा अके होननानै बुंथिबाय प्रमद बर'आ। आरो जि एसे एनै जादों बेयो पार्टिनि साइडआवसो जादों दोलोनि सिङाव जेबो जायाखै होननानैबो फोरमायथिबाय बिथाङा। UPPL दोलोआ बे 5 बोसोराव मोनथाम मोन्थोरखौ लानानै खामानि मावदों जेरै गोजोन खौसेथि आरो रैखाथि। बेनिखायनो रायजो राजाया UPPL दोलोनो भट होगोन होननानै फोरमायथिबाय प्रमद बर' बिथाङा। सावरायनो गोनांदि जेसेबांनो BTC बिसायख'थिया खाथियाव फैदों एसेबांनो गुदुं जादों BTCआव। टिकेट मोननाय मोनैखौ लानानै गोबां दावराव आरो गावस्रा गावस्रि जादों UPPL राजखान्थि दोलोआव। UPPLनिफ्राय EM MCLA देरहाखानाय गोबांखौनो बिजाथि हास्थायफिनाखैमोन UPPL दोलोनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफ्रा। नाथाय बिथांमोननो बिजाथि होफिननायखौ लानानै खुद्रिनायखौ नुनो मोननाय जादों UPPL दोलोआव। ओजोंहाय BPF दोलोनिफ्रायबो बिजाथि मोननो हायैनि थाखाय कुमुद नार्जारिया BPF दोलोनिफ्राय रिजाइन होबाय बा BPF दोलोखौ एंगारबाय। 9 नं बनरगाव BTC बियाबनिफ्राय टिकेट मोननो हास्थायदोंमोन कुमुद नार्जारिया। नाथाय 9 नं बनरगाव बियाबाव जुबिराज बसुमतारिया टिकेटखौ मोननो हाबाय। बेनि उनावनो कुमुद नार्जारिया BPF दोलोनिफ्राय रिजाइन होबाय। 14 नं चिरांदुवार बियाबाव जुजिनाय बा चेलेन्ज नुनो मोनगोन रायजो राजाफ्रा। मोनसे समनि आंगो लोगोनि गेजेराव जुजिनायखौ नुनो मोनगोन। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव जुजिनायखौ नुनो मोनगोन 14 नं चिरांदुवार बियाबाव। जाय नायनो जोबोरैनो मुहिगोनां जागोन। खाम्फा बरगयारि आरो फेरेंगाया बबेयाव बिजाथि होयो आंबो बेयावनो गेलेगोन होननानै हाग्रामा महिलारिया रोजा रोजा रायजो राजानि सिगाङाव बुंथिदोंमोन। बे लेखायै 14 नं चिरांदुवार बियाबाव UPPLनि बिजाथि खाम्फा बरगयारिजों जुजिनो ओंखारबाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो। ओजोंहाय फेरेंगाखौ फेजेननांगौनि गोनांथि गैला मानोना फेरेंगाया गावनो जेनखाबाय होननानैबो बिबुंथि होयो हाग्रामा महिलारिया। खाम्फा बरगयारिनो UPPLनिया रावबो भट होआ आंखौ गाज्रि मोननानै BPFनिफ्राय जाय थांदों बिथांमोनहाल' खाम्फा बरगयारिनो भटखौ होगोन आरो बिथाङा 2-3 रोजा भटल' मोनगोन। चन्दन ब्रह्मआबो 2-3 रोजा भटल' मोनगोन होननानै बुंथिबाय बिथाङा।
बेराफारसेथिं जुजिनो थाखाय साखाफारा जादों खाम्फा बरगयारी बिथाङाबो UPPLआव गोदानै फैनायब्लाबो फोथायनानै बिजाथि होदों बेखौ आं साननोनो हाया होननानै गोजोननायखौ फोरमायथियो आरो साबायखर बावो खाम्फा बरगयारी बिथाङा दिनैनि सानावनो बिजाथिलाइखौ गथायगोन होननानै फोरमायथियो खाम्फा बरगयारी बिथाङा बेनि उनाव मोनफ्रोमबो गामियाव हाबनानै UPPLआ मा खामानि मावदों बेखौ लानानै फोसावदिं मेल खुंगोन आरो बे बियाबाव BPF दोलोआ देरहाया 2020 मायथाइयाव जेब्ला आं BPFनिफ्राय बिजाथि जादोंमोन अब्ला UPPLआ 2500 बांसिन भटजों देरहादोंमोन बेनि उनाव बिधान सभायाव 5000 बांसिन आरो MP बिसायख'थियाव जेब्ला आं बिजाथिमोन अब्ला बे बियाबाव 1500 बांसिन भटजों UPPLआ देरहादों आरो सिडली उफ्रा बिधान सभा बिसायख'थियाव 9500 बांसिनजों UPPLआ देरहादों आरो दा BPFनिफ्राय 4000 जइन जाफैबाय बेनिखायनो UPPLआ 14 नं चिरांदुवार बियाबाव देरहागोन होननानै बुंथिबाय आरो डक्टर सांग्रां ब्रह्मआबो उदां बिजाथि महरै गसङोबाबो बेयाव जेनगोन होननानै बुंथिबाय खाम्फा बरगयारिया खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।